खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 25 फेब्रुवारि 2021 बिस्तिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांथारखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। समाजाव गोबां लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों हरखाबै बहाबा लोगो मोनज्लायगोन। न'खराव अनज्लायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बाबेनलांगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। माखौबा साननानै सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। जोबोर इमसन जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। आयआ बांगोन। गोबां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। सोरजोंबा मेगन साजागोन। सुथुरा बांगोन। गुबुन लोगोफोरजों रायखोमा जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। बहाबा दावबायहैयोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा आरो मोजां फिथाइ मोननायबो नङा। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय आरो गिलुं गिलुं मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेंथा मोनगोन। गुबुनजों गोरोबनो रोंनाय नङा। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। माबाफोर गोदान खामानि मावनांगौ दङब्ला एबा आखाइ होनांगौ दङब्ला आखाइ होथ'यैआनो गाहाम जायो। गोबां जेंना आरो हेंथा नुजाथिगोन। सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो उल्था साननाय नेगेटिभ साननाय फैगोन। अदेबानि मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। बहाबा थांनांगौ दंब्ला दिनै थांथ'यैआनो एबा दावबायथ'यैआनो गाहाम जागोन। जाब्रबथायनि आसा दङ। गोसोआव गोजोननि आंखाल जागोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानायनि सम्भाबना दङ। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा।
देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आयआ बांगोन खामायनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन गोदान खामानि मावनो एबा आखाइ होजेननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन गोदान खामानि मावनो गोसो जागोन आरो मावनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा गोजाम खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो बेखौ मावफुंनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरनिफ्रायबा बान्थाबो मोननो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गगा बायदिसिनाजों खस्थ' मोनगोन रांखावरियाव मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां लोगो लेवा बांगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरबा सुबुंजों हेफाजाब होनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौबो फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायैयाव गोसोखौ जोबोर उदास मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों अनलायनाय फैगोन आरो बिसोरनि हेफाजाब मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हायैनि थाखाय गोसोआव जिंगाया बांगोन बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन
गोबां खामानियाव मुखुब थागोन। रांखावरियाव मोजां, बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों गोसो गोरोबनो रोंगोन। गुबुनखौ फोथायनो अदेबानि गोब्राबबो जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां साननाय आरो पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुनजों बाख्नाय जागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। लाइमोनफोरा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।